लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ डिसकासन खालामगोन जों दिनै रायलायगोन नोंथांमोनजों जों सिन्था सरसा खालामगोन आं दिनै नोंथांमोननि गेजेराव थामनेलाव लिरखादों स' गतिके नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोजाङै रायलायगोन आं बे आयदानि सायावनो आङो जायखौ मिथिगौ बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो नागिरदों स' गतिके आङो नोंथांमोननो आं बे बिथांनि जिनिखि स्पिचखौ आं खोनासंहोगोन नागिरबाय स' नोंथांमोना स्पिचखौ खोनासंना लाग्रोदो बिनि उनावहाय आंबो रायलायनोसै नङा होमबा नायनो लाग्रोदो दे खाम्फा बरगारि मोना गान्दौला राजा बिसोरो बेयाव बाहांनो मानो बाव बाहां बाव बिहां जाया खाम्फाया दाख्लै दिफेन बर'आ मा पलिसि लाखो मा सिन्था खालामामोनथाय इपिएलजों जोंनि बिपिएफजों ज' जाना मोनो हाग्रामाबो मोजां मोननाय दे खालाम नोंसोर रायलाय मा पलिसिजों ज' खालामनो हायो रायलायनायसाय रायलायनो थिनबाय खाम्फा बरगारिखौ थिनहरबाय रबिराम नार्जारिखौ थिनहरबाय जोंनि रिहन दैमारिखौ थिनहरबाय दिफेन बर'जों रायलायबाय हाग्रामाया होनबाय दे लाबो माबाखौ माने प्रमद बर'खौ लाबो आं जों ज' रायलायनो थाखाय नोंसोर बेबस्था खालाम होननानै बुंबाय आरो मा नांबावगौ खाम्फाया मा फोसावदों जाथिखौलायनो खौसे खालामनायाव गैयालायनो हाग्रामाया जेराव मेराव नायसै बियो थांनायनि आवगाय खोनाजोबगासिनो दंसै आङो खाम्फाखौ जेनबाय गावहा एमपिआव थाखाबो बाहाया फैसाबो बाहाया जोंखौसो सेस खालामनानै गालांदों दा हाग्रामा महिलारिखौ माने जोखारनानै थांदों बे मानो मा पलिसि लायामोन दिफेन बर'जों बिसोर ज' रायलायनाया खाम्फायालायनो सिब जानांगौ दिफेन बर'नि नेतृत्वआव रायलायनायाव खाम्फाया सिब जानांगौ खाम्फायासो सिब जानांगौनो हाग्रामाखौ मा खालामदों एमएलए खालामनांगौ जा सृष्टि खालामदों हाग्रामा थैथां आन्दलन खालामनानै बेसेबां जेल जादों खाम्फा जादों जायाखैना खाम्फा जेल जादों थ' लेखासो फरायदोंमोन दिल्लीयाव जों आन्दलन खालामबा जों आन्दलन खालामबा लेखासो फरायदोंमोन एमए खालामहैदोंमोन जोंना सेंग्राफ्रा एबसुफ्रा सोरबा एमएलए एमए फरायनो थांनायखौ सोरबा साख्रि मोननायखौ कल बेक खालामजोबाखै दालाय ओइ नंगौना नङा नोंसोर कल बेक खालामजोबदों हा कल बेक माने फैफिनो जोबदों आन्दलन ओंखारनांगौ होननानै आंनाबो बिब'नि फिसालाया इन्जिनियार जाबाय दिल्लीयाव साख्रि मोनबाय बिफायानो गिनानै लानानै फैखादों बिब'नि फिसाला बेबायदि सम थाङाखै दालाय बावबाय बै आन्दलन समखौ बावदोंसो बावाखै बे सेंग्राफ्रा नुवाखै नालाय बावनोबो हागौ बे जोंना बैसो खम आइजोफ्रा आन्दलनखौ मोनाखै नालाय बावनो हागौ बेबायदि सम थांदों दा बे हाग्रामाया उन्दैनिफ्रायनो आं बेखौ होनदोंमोन नोङो लेखाखौ फरायना लाग्रो नोंनि सेराव आं अपेननि माबाखौ नुदों होननानै बुंदोंमोन आं जेलालाय आंनो जादोंमोन ज' जादोंमोन हाग्रामा आं ओमफ्राय थजेन नार्जारि परमेश्वर ब्रह्म जों ज' जेल जादोंमोन आं एमएलए जानानै जेल जानाया सजा खोथा नामा बियो हा बबे रेकर्डआव दं एमएलए जानानै जेल जादों आन्दलन खालामनानै हाउसआव एखेबारे आङो बाब्राब सिखादोंमोन एसेम्बलियाव दाथ' हनै माथो रावबो जेबोखौनो बुङा नोंथांमोनाथ' खोनाखाबाय एक्स एमएलए प्रमिला रानी ब्रह्मआ दिनै खाम्फा बरगयारिखौ गान्दुला राजाजों रुजुदों गान्दुला राजा दानि मोनसे ट्रेन्ड मोनसे अडिअ ओंखारदोंना मोनसे मिउजिक ओंखारदों ओमफ्राय बेवहाय जेनेबा गान्दुला राजा ओरै बाहां हरै बाहां होनलायनाय दा माने बिथाङा होननाय बायदिबा कि खाम्फा बरगयारियाबो माने ओरै बाहां जानानै दङ होननानै बुंदों आरोखि खिन्थु बे बाथ्राया बेसेबां जेनुइन आं मिथिया नोंथांमोनाबो बेनि सायाव बुंनो हागोन खिन्थु आंनि मोनदांथिखौ आं बुंनोसै आंनि मोनदांनायावथ' खाम्फा बरगयारिया ओरै बाहां जायाखै खोमा मानोना बिथाङा गिबि स्टार्टिंनिफ्राय जेनेबा बिपिएफआव दंमोन दा बिपिएफनिफ्राय बियो बिपिएफआव बानानै थाबाय थादोंमोन नङा होमबा दा बेनिफ्राय बे फिन सिखारनानै दिनै आरो इउपिपिएलआव दिनै बाहैबाय आरो बे इउपिपिएलनिफ्राय बे सिखारनानै दस्रायाव बाहायनो नागिराखैना बिदिनो मावबागासिनो अब्ला बिथाङा गान्दुला राजाजों रुजुनाया जुक्ति जायाखैना आं सानदों आरोखि आंनि बायदिब्ला जेनेबा दा नोंथांमोना नायनो हागोन जेनेबा बिपिएफआव दंमोन सोरबा गोबां दैदेनगिरिफ्रा बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांदोंमोन बा बिजेपिआव थांदोंमोन जयेन जाहैदोंमोन
बिथांमोनहासो आरो फिन दिनै बिजेपि बा इउपिपि खौ नागारनानै आरो फिन माने बिपिआव फैफिनबाय अब्ला बिथांमोन बायदियासो गान्दुला राजाजों रुजुजायो बिदि मानसिखौसो मिथिबायना बिसोरसो ओरैबो बाहां जानानै दं आरो बाथायनो हायाखैमोन मोनसेबो जायगायावहाय बे आरो लोगोसे बिथाङा बुंनाय बायदिब्ला खाम्फा बरगयारिया माने बिपिएफ खौ दिनै थेर बेथेर खालामलांबाय आरोखि खोनाखै होनबा बिथाङा जोंखौसो माने थेर बेथेर खालामलांबाय होननानै थारमाने मानि थाखाय जादों होनना बुंदोंबा जेनेखि इलेक्सन समाव एमपि इलेक्सन गेलेदोंमोन ना बे एमपि इलेक्सन गेलेनाय समावहाय बिथाङाथ' खाम्फा बरगयारि साराथ' माने केन्डिडेटमोन नालाय दा बेवहाय थाखा फैसाबो गाराखै जाहैबाय गारासेया गेलेबाय हनै इलेक्सनावबो जेनगारबाय माने हाग्रामा महिलारि सारनि अननायाव माने मादोंमोन बे गासिबो बाथ्राखौ बुंजोब्बाय ओमफ्राय जेनेबा माने एबसुनिफ्राय दिपेन बर' सारनि खावलायनाय बायदि इउपिपिएल आरो बिपिएफआ ज' जानांगौ आरो ज' जानानै माने जोंनि बे बिटिआर हालामखौ संरैखा होनांगौ होननानै जेनेखि थांखि उद्देश्य लानानै रायलायदोंमोन बिथांमोना थिसनदोंमोन जेरैहाय रबिराम नार्जारि सार थाबाय ओरै खाम्फा बरगयारि सार थाबाय रिहन दैमारिमोन थाबाय बिथांमोननो ज' डिसकासन खालामबायदोंमोन नाथाय बिनि बेलायावबो दिपेन बर'आ बुङो जाहैबाय कि बिटिसिनि चिफआ खाम्फा बरगयारि जानांगौ हाग्रामाया नङा आरोखि दा बे आरो बे बाथ्राखौनो लानानै दिनै गोबां बाथ्रा जादों आरोखि दा जेखियानो जादों मानो नंगौ माने बाहाय हिस्टरिनि बाथ्रा बुंदों माने हिस्टरि माने आबसु आन्दलननि समाव गोबां मानसिफ्रा जोबथेसालियाव थांनाय जेल जानाय सोरबा जेल जायै बिदि गोबां बाथ्रा फैदों थिगनि बाथ्रा आं बेखायसो बुंनो नागिरदों माने आङो मैयाबो होदों मोनसे भिडिअ जे खाम्फा बरगयारिया जुदि थांनायाव जुदि खहा जामाराखैब्ला बेखौ मानो गले गले रायलायबाय थाखो थारैनो जों दिनै रायजो राजाफ्रा मोनदांनो हायो खाम्फा बरगयारि थांनाया माने पार्टियाव बिपिएफ खौ माने बिराद गिदिर खहा खालामलांबाय आरो गोबां माने गिदिर खहा जाबाय आरोखि जायनि फलाव बिथांमोनहा उफाय गैया बेखौ बुंनानै जुदि माने स्पिच लाखियाबानो माने बाथ्राफोर गैयै बायदि जानानै थादों आरोखि दा बिदियाव नोंथांमोना साननो हागौखि रायजो राजाफोरखौ बिदिखौ बुंनानै गोजोन होनो हागोन नाथाय बे नङा नोंथांमोना साननानै नायबानो जायो नोंथांमोना मालाबा मिथिं दावथिंखौ सोंफेरदोंना जे नोंथांमोननि मिथिं दावथिं खालामनाय समाव इउपिपिएलआनो जा आरो बिपिएफआनो जा बे बिपिएफनि मिथिं खालामनाय समाव सोरबा इउपिपिएलनि सापर्टार रायजो राजाफ्रा फैयो नामा मालाबा सोंनानै नायसाय आखाइ थिखो होनना बुंनायसाय रावबो थिखानाय नङा आरो इउपिपिएलनियावबो बिपिएफनि माने रायजो राजाफोर थाङो नामा आखाइ थिखोनो नायसाय रावबो थाङा अब्ला सोरखौ बुंनानै मा मोनदों नोंथांमोननि सापर्टारफोरनो बुंगासिनो दङ दा गतिके नोंथांमोननि सापर्टारखौ बुंनांगौब्ला सोरबा दैदेनगिरि थांनायखौ रायनानै सोरखौ माबा बुंनानैथ' लाखिनो हानाय नङाना खारन बिथांमोननोथ' बिसोर रायनानै बिसोर माबाया बुङाना बिसोरनि संसारा सोलियाना गतिके सरकाराव फैयोब्ला सरकाराव फैनानै माबायदि माखासे खामानि मावगोन बेफोरखौसो बुंनांगोन ना जेरै दा माने फारसेथिं रुलिं गभर्नमेन्टआ मिशन भिजनफोर लानानै खामानि मावदों मिशन भिजन लानायखौनो आरो दिनै गोबां बखिबावसो अब्ला बोरै जागोन दाना नोंथांमोनाबोथ' मिशन भिजन ट्रेन लानांगोन ना पलिसि लानांगोन सरकाराव फैबा मा मावगोन मा मावा आरो बेथ' मोनसे मानसिनाव माखासे माबा थायोना एक्सन प्लेन बायदि थायो नङा होमबा एट'निफ्राय एट' मासनि गेजेराव मावनांगौ एट'निफ्राय एट'निफ्राय बिदि मावनांगौ स' बेबायदिसो गुड लिडार ना गुड लिडारनि गुना बिदिसो दङ ना माने जायफोरनाखि क्रिएटिभिटि जायहा कनस्ट्राक्टिभ आइडियाफोर दङ जाय कनस्ट्राक्टिभ नलेजजों कनस्ट्राक्टिभ थिंकिंजों खामानि मावदों स' बिदिखौसो फालिबा सापर्ट खालामो ना जुदि नोङो सोरखौबा दोखो रायग्लिनायल' खालि रायनायल' स्पिचआनो मोनफ्रोमावबो जुदि रायनायल'बा फालिफा बोरै खोनासंगोन दाना फालिफा दुखु मोनगोन ना निस्सय स' गतिके मेडाममोनखौबो आं खावलायगोन नोंथांमोनाथ' मोजां बर'नि दैदेनगिरिमोन आरो एक्स एमएलए गोलाव सम जानानै फैबाय नोंहा बुहुत माने एक्सपिरियेन्स दङ आरो कनफिडेन्ट दङ आरो नोंथांनावबो कनस्ट्राक्टिभ हयथ' निसय आइडिया दङ मेडाम स' माब्रैबा जेनेबा रायजो राजाफोरखौ बोनो हागोन बिनि सायाव माबोरै फुथि होनानै रायजो राजाफोरनि अननायखौ नुगोन बिनि थाखाय खामानि मावदों खिन्थु सोरबा दैदेनगिरिखौ रायनानै नङा आरोखि खामफ्राय थांखाबाय बार होदो बेखौ बियो मा खालामजादों मा खालामजायाखैथ' बुंनो दरखार गैला दा रायजो राजाफोरनि भट मोननो थाखाय रायजो राजाफोरनोसो माबा मोनसे आसा होथारनांगोन ना अब्लासो ना रायजो राजाफ्रा माने भटखौ होगोन स' गतिके नोंथांमोना बे आयदानि सायाव मोजाङै नोजोर होनानै माने खामानि मावबानो नोंथांमोनाबो रायजो राजाफोरनि अननायखौ मोनखागोन आरो बाहाय खुनु खिनांगौ गैया सोरबा खाम्फा थांबाय मा जाखो थांबाय थांनो होदो नोंथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै मावबानो जाबाय ना खिन्थु बांद्राय गाज्रि रायबाय थायोबा होनबाय थायोबा खिन्थु रायजो राजाफ्राबो दुखु मोनो आरोखि बे
उमुगा मानो खालि बिदिल' रायो खालि बिदिल' होनबाय थायो स्पेसआनो जेबो गैलासो नामा मा लाबो जोंबो थाला बिदिबाथाय थ'दो खारदिनि होननानै बिथांमोनहाबो खारगोनसो गुबुन पार्टियाव बेनो सानै हयै बाथ्राखौ बुंना पार्टि जागोन आरोखि पार्टिया बे थेंक इउ